मोनसे दुखुनांथाव खौरां बरपेटा र'डआव थानाय बरपेटा र'ड आनसलिक ब्रह्म मन्दिरनि जयग सावग्रा पुर'हित पराला ब्रह्मआ माखासे बेरामजों साग्लोबजानानै दं। जेरैहाय हार्निया, गल ब्लाडाराव अन्थाइ, प्रस्टेट, बुखार, नार्भ प्रब्लेम बे बेरामजों साग्लोबजानानै दं। बेरामि पराला ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला बे बेरामा 3 बोसोरसो सिगांबो जाखांबायमोन आरो बे समाव मुलि जानानै हामबायमोन। नाथाय दायो जाखांफिननाया दान मोनसेसो जाफिनबाय आरो बे बेरामखौ नायनो थाखाय बरपेटा र'डआवनो थानाय देहा फाहामसालियाव लांजेनदोंमोन आरो बरपेटा र'डनिफ्राय बरपेटायाव लांनो होननायाव बरपेटानिफ्राय गुवाहाटियाव लिरनानै हरदों देहाखौ नायनो थाखाय। नाथाय दायो गुवाहाटियाव थांनो थाखाय रांनि अभाब जादों। बेनिखायनो बेमारि पराला ब्रह्मआ गावनि बेमारखौ नायजानो थाखाय एबा गोजौ फाहामथाय लानो थाखाय रांनि गोनांथि जानायाव राहा गोथे जानानै खौरांनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव सोरबाफोर अनसायनानै अनसुंथाइ हरोब्ला हामगौ होननानै खावलायहरदों। पराला ब्रह्मनि देहाखौ खौरां लानो थाखाय बरपेटा र'ड आनसलिकनि ब्रह्म मन्दिरनि परिचालना कमिटिनि लेङाइ आफादगिरि बबेन ब्रह्म लोगोसे फोसावथिं नेहाथारि दिलीप खुंगुर स्वर्गियारि मोनहाबो नुजाथि हैदों। पराला ब्रह्मखौ अनसायनानै सोरबाफोर अनसुला सुबुङा अनसुंथाइ हरोब्ला नैबे एकाउन्ट 395918299604 IFSC SBIN 00188805 बे एकाउन्ट नम्बराव रांखौ सोनानै हरनो हागोन आरो गोबां मिन्थिनो थाखाय 8822408471 बे नाम्बाराव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। बरपेटा र'डनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। आंहाथ' बहुत प्रब्लेमा फार्स्ट प्रब्लेमानो जाबाय हार्निया, बेनिफ्राय जोंहा जाबाय गल ब्लाडाराव अन्थाइ आरो लोगोसे जों सुगार माने आरो आथिं आखाइ सानाय अनेक बिभिन्न धरननि बेमारा साबना दं आरो आंजों। ओरैनो बेसेसो गोबाव जाखो बे बेमारा? दा माबानायाथ' आगरावबो जाखांबायमोन खेबसे, आजि 2-3 बोसोरसो आगरावनो। बेनिफ्राय डाक्टरनि मुलि जानानै हामदोंमोन। हामनायनिफ्राय आरो ग्रोमनि एबार जाखांफिनलायबाय, दै मास मोनसेसो जाबायानो। आगोल बबेयाव लांदोंमोन? मुलि जानानै हामदोंमोन? मुलि जानानै हामदोंमोन। ओमफ्राय दा बावै बरपेटायाव लांदोंमोन आरो ना? नै बरपेटा र'डआव आगोल, बरपेटा र'डनिफ्राय बरपेटा र'डआ खोन्थाहरबाय जे बरपेटायाव लां। बरपेटायाव लांबाय, बरपेटानिफ्राय लिरना हरबाय गुवाहाटि भाङाघराव। गुवाहाटियाव लांनो थाखाय नोंथांमोननि थाखाय अनसुंथाइनि गोनांथि जाबाय। मा खावलायहरगोन? मा खावलायहरगोन? खावलायनाय माने आइ आफामोना दा नोंथां जेनेबा लांनो थाखाय बा गुवाहाटियाव फाहामनो थाखाय नोंथांनावथ' रांनि गोनांथि जादों नङा होमबा? औ। बेनि थाखाय रायजो राजाखौ मा खावलायहरगोन? बेनि खार'नैनो बेखौनो खावलायहरदों जे आं जे सोरबा अनसुंथाइ हरो नामा होननानै बाबामोननियाव आं एसे खावलायहरदों आरो। सुगार, हार्ना, ओमफ्राय अन्थाइ गल ब्लाडाराव। दा बबेयाव लाहांदों ओरैनो? दायो जोङो गुवाहाटियाव लांनो नागिरदों। गुवाहाटियाव लांदों। बेनि सिगाङाव बबाव लांदोंमोन? बेनि सिगां जोङो बरपेटायाव लांदोंमोन। बरपेटा मेडिकेलाव? ओमफ्राय दा माने गुवाहाटियाव लांनो खोन्थादों आरो ना? बिसोरो गुवाहाटियाव लांनो खोन्थाबाय, बेखायनो जों दा गुवाहाटियाव लांदों। रायजो राजासिम मा खावलायहरगोन? ओरैनो बेसे गोबाव जाखो बे मन्दिराव नोंसोर थाबाय थानाया? थानाया जोङो 12 बोसोर जाबायना? 2009। 2009। ओरैनो नोंसोर बोराय बुरै सानैल' थायोना बेयाव? बोराय बुरै सानैल' थायो जों। मा मावो बे मन्दिराव नोंसोरो? जोङो फुंनि खनसे नित्य होयो, ओमफ्राय बेलासिनि खनसे नित्य होयो। जों बेखौनो फुजिनानै थायो। ओमफ्राय मोनोबा जोङो ओरै गामियावबो एसे। मानसियाथ' जानाया असुख दं। असुखाथ' बिहा गोबांथार, माने हार्नियानि प्रब्लेम दं। बेखौ अपारेसन खालामदोंमोन, ओमफ्राय साक्सेसफुल जायाखै आरो जाखांफिनदों बे मोनसे। आरो ओमफ्राय लोगोसे बिहा गल ब्लाडारबो दं। ओमफ्राय पेसाबनि असुबिदा प्रस्टेट ना मा होनो बे बेमार दं। ओमफ्राय सुगार दङ, गोबांथार बेमारा। ओमफ्राय दा बेखौ माने बिथाङाथ' बेहाय 2009 सननिफ्रायनो दङ मन्दिराव, बे आनसलिक जोंनि मन्दिर फुजा फाथल होबाय थायो। खिन्थु दा
बायदिसिना बेमारनि थाखाय बिराद जथेस्थ' खबिदाव गोलैना दं थाखा फैसानि प्रब्लेम दा बेखौ दाखालि बरपेटा गुवाहाटियाव लांदोंमोन ओमफ्राय गुवाहाटियाव नायनानै दा नै दा बावैनो लांफिन खिथादों अपारेसन खालामगोन बबाव लांगोन दा गुवाहाटि GMCआव दा बेनि थाखायनो जिहेथु थाखा फैसानि प्रब्लेम थाबाय जों समाज हिसाबै जे किसु अनसुंथाइ होदों रायजोनिफ्राय ओमफ्राय थेवबो जथेस्थ' नङा ओरैनो मा जायगा मन्दिराव थायो बियो बे मन्दिरा जाबाय जोंनि बरपेटा रड आन्चलिक ब्रह्म मन्दिर ओरैनो आरो बेसे बोसोर जाखो बियो बिथाङा फैनाया बेहाय 2009 फैदों 2009निफ्राय दिनैसिम रानिं दङ आरो दा माने फुजा होबाय थायो दैलि फुंनि बेलासिनि नित्य होबाय थायो ओमफ्राय राजहाबै माने फुजा होयो बेबायदि फुजा फाथाल नोंथांमोननो माने अनसुंथाइनि गोनांथि जादों गोनांथि जादों बेखायनो दा माने रायजोफोर जोंनि अल आसाम ब्रह्म धर्मनि भक्त आइ बाबामोन दं आरो लोगोसे हिताधि गुनि गियानि बिथांमोन दं गतिके बिथांमोननिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ लुगैदों न'खरा आरो देहानि फाहामनो थाखाय डक्टराव लांनो थाखाय न'खराव ओरैनो सोर सोर दं न'खराव बिथाङा फिसाला सासे दं फिसाजोफोर दं फिसौलाफोर दङ न'खरनि अबस्थायाबो मोजां नङा खुनुरुखुम हाजिरा खामला मावनानै जायो गतिके एकाउन्ट नाम्बार होनाय जागोन आरो गतिके बिथांनि फिसालानि एकाउन्ट नाम्बार बे एकाउन्ट नाम्बारखौ जों होगोन आरो सोरबा जुदि माबा जायोबा बे एकाउन्ट नाम्बाराव सोना हरबानो मोनगोन आरो बेनि थाखाय रायजोफोरखौ आंनि फालनिफ्राय आं बे मन्दिरनि आं भाइस प्रेसिडेन्ट माबा आन्चलिक कमिटिनि गतिके भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै आं बिथांनि जानायनि आं बेखिनिखौ आर'ज खालामनाय जाबाय बिटिआर सरकारनिफ्राय जों दासिमबो इहालागै माबायाखै माने बिदि सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोनबा मोजां लुगैयो हास्थायो दा बिखेखै एख' बिनि माबा खालामथ'वाखै आरो जोङो जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' HS स्कुल रडनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सोलारना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्ट अफ केक